सुंदर हूँ मैं क्या करूँ पप्पी दे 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 खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय खारगि खाख्लारि एक्ट्रिस जोंनि बर'नि गेजेराव बिराद मुंदांखा जाबाय आं दा नोंथांमोननो लास्टआव सावरायगोन बिनि सिगां आं नोंथांमोननो दिन्थिनो सानदों दिनैहाय आंनि रेस्टुरेन्टआव जोंनि रिजर्टआव बिराद गिदिर पार्टि दङ बेखौहाय नोंथांमोननि थाखाय थांदों माबायदि साजायनो बिथांजोनिया मोनबेसे गाज्रि फिल्म दङ बिनि उनावहाय आङो नोंथांमोननो फोरमायगोन पार्टि हलाव हाबफैग्रा लामाया बेनो ओमफ्राय बियो जाबाय पार्टिनि हलनि पार्किं बे जाबाय अन्थाइनि गेट दा आङो सिङाव हाबना नायहैगासिनो दा जोंनि बर'नि गेजेराव मुंदांखा फार्स्ट टाइम लानाय नालाय बेनिखायनो आङो खारगि खाख्लारिनि मुङावहाय पार्टि होनाय जादों लोगोफोर नंगौ नामा नायनानै लादो बिसि गिदिर बानायदों आङो दा ओरैनिफ्रायबो देखायजोबगोन आं नोंथांमोननो ओरैबो देखायगोन ओंखाम जानो सुरु खालामजेनबाय नै बेनो जाबाय जोंनि हटेलनि नाम बेयाव मा संदों बिराद गिदिर गिदिर बोरमा लाबोदोंमोन खारगि खाख्लारिनि मुङावलै लोगोफोर पार्टिया अच्छा आं होदों ओमफ्राय दङ जाहैबाय ट्रि हाउसनिफ्राय देखायनो आं खनसे नोंथांमोननो संगासिनो दङ नै मा संदों बोरमा बेदर संगासिनो बानायगासिनो रेडि गोजौनिफ्राय नोंथांमोना देखायफिनबाय बिराद गिदिर ड्रन बायदि होबाय आं गोजौनिफ्राय नै जानाय लोंनायफ्रा रेडि खालामगासिनो दङ आङो ट्रि हाउसनिफ्राय फैदों दायो ट्रि हाउसआव खेबदों बै हाजोआ जाहैबाय सामुन्दी हाजो बे जोंनि रुमाव थांग्रा लामा बियो बैनिफ्रायबो दा गाहायनिफ्राय देखायफिनगोन नोंथांमोननो नायलांबाय थाब्लानो जाबाय आं ओंखारलांफिननोसै दायो बेबायदि साजायजोब्बाय नै जोबोद गिदिर पार्टि नोंथांमोननो देखायगोन सिङावबो वीडियो बना रहा हो कैसे आपको भाई बेयाव गावसिनि फुजा खालामग्रा माबा दङ नै ओरैबायदि गिदिर आरो दिनैहाय ओमफ्राय जानायफोरखौहाय फ्रि होननानैहाय मिथिनो मोन्दों माने जोंनि रेस्टुरेन्ट मालिकआनो होदों आरो मोनसे बिराद गिदिर फांसन मानि फांसन बानायदों मिथिया बैयाव ओंखाम बायदिसिना संगासिनो दङ जोंबोथ' थोखासिगोन दिनैहाय दा मानसि गैथ'वा नोंथांमोना साजायनायखौ दिन्थिबाय आङो माबायदि साजायदों बे न' फिसा फिसायावहाय ओरैबायदि साजायबाय मानसिया जों मोखां दंजोबो दाबो फैयाखै दा बेनो रायजो राजा नोंथांमोन आङो दहाय नोंथांमोननो खिन्थानायदोंमोन खारगि खाख्लारिनि मोनबेसे गाज्रि फिल्म दङ बिनि फिल्मा दायो आंनि मोननायावहाय मोनब्रै दङ मोनब्रै नोंथांमोननो आङो स्क्रिनशट देखायदों बोराय दारि मोनलायनायजों बिदिनो लानायनि दङ नोंथांमोना बेखौ नायोब्ला माबोरै खालामनांगोन बेखौथ' आं नोंथांमोननो फोरोंनो थांलाय मानोना बे जोबथा गाज्रि फिल्म आरो नोंथांमोना गोसोआव लाखि देनांहाय एगजामफ्राव फैनो हागौ ओरैबायदि फैनो हागौ बर'नि गेजेराव गाज्रि फिल्माव ओंखारजेननाय एक्ट्रिसा सोरमोन नैफोरबायदि फैनो हागौ बिनिखायनो आङो नोंथांमोननोहाय गोसोआव लाखिनो थाखाय दोनबाय दा बेनो गिबि खेब नालाय गाज्रि फिल्माव आगान होनाया दा बिथाङा बबेनि बेखौ दाबो आं कनफार्म जायाखै खोनानाय बायदिब्ला गलाघाटनि होननानैहाय खोनानो मोन्दों आरो गोबां निउसफ्रावबो नुनो मोन्दों ना बेनो ना बैनो ना आलदा आलदा आं बेखौ हमनो हायाखै नै बेनो आरो रायजो राजा नोंथांमोन गलाघाटनि आलदा ना बे बर'आ आलदा जाखो बेवहाय मोनसे कमफ्लिउस जादों मानोना बैयावहाय निउसाव होनायावहाय मोखां होथेना होदोंना सिनायनो मोनाखै बिनि थाखायनो आरो दा ओरैबायदि लाजिथाव जोंनि बर'नि गेजेराव सोरबाया बुंदों बिदिबो थानांगौ सोरबाया बुंदों देथानांगौ सोरबाया बुंदों बुथानांगौ सोरबाया बुंदों हमनानै जेलाव जोबना दोननांगौ दा फामि सना इउटुबारा मैया बेथन मोनग्रोमोना मैयाहाय खारलांखोमाबायमोन रायो
मालिकजों हमना लायजाबाय दा रुमावहाय मे गाबबावो मे गाबनानैहाय मालिकआ आव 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 होननानै मोदै फुना होलायबावखायो मालिक बोराया पार्टियाबो जोब्बाय दायो आंबो बोरमा बेदरखौ हारसिं आधा केजि जाखाबाय गोगोम जाखादों पार्टियाबो जाखांबाय लोंखांबाय गासिबो थांलाजोब्बाय ओमफ्राय आङो भिडिअखौबो बेयावनो फोजोबनो सानबाय बे गारगि खाख्लारिनिखौलाय मा रायलायबावनो नोंथांमोनानो मिथिजोबखासिगौ ससियेल मिडियायावहाय बिनिल' निउस फैगासिनो दङ फेसबुक होन इउटुब होन खालि बिनिल' जायगा लानानै दंसै दा ससियेल मिडियायाव नैबे दिनावहाय दा बिनि सायावहाय एक्सन लानायनि लाहार फाहार खालामदोंना खालामाखै आं बेखौ जेबो मिथिया हयथ' नोंथांमोनाबो मिथिया जानो हागौ आंनि बायदिब्लाथ' बेखौ एक्सन लाथारनांगौ जोंनि जाथिनि गेजेरावहायथ' बेफोरबायदि बानायनायनि पारमिसन गैया केस होनानै बेखौहाय जोङो आयेननि राहा लानो हायो बेनोल' आङो आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदान नायफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो हायोब्ला शेयार खालामदो नोंथांनि लोगोफोरनो नोंथांमोना फेसबुकआव नुयोला फेसबुकखौबो फल' खालामदो नोंथांमोना अननानै आंनि पेजखौ फल' खालामाखैला दा ओरैबायदि गिदिर जासिगौ दा बै भिउस थांनायफोरखौ नायोला आरो दा नाथाय खालामलाया मानो खालामो बायो आं मिथिया बे नोंथांमोननि सायाव सोनारबाय आरो नोंथांमोनानो बुंदो अननानै फल' खालाम नायनांबा दाथां फल' खालामनांगौ जाहाथे लासै लासै जोंबो गोजौ लेभेलाव थांनो हानाय बायदि जौगालांनो हानाय बायदि नोंथांमोननियावहाय खावलायनाय थाबाय गोजोनथोंसै बयनिसिमबो जय बर' हारिनि